from nobody to somebody 4-5 मास सिगां केबानि बुंमाया तंमानि सिनिया तंमानि तिनि 100-200 ले आनो सिनिका all because of bubagra ambaga yang hambai maya faro tini ani topic ngkha social media and digital communication unit ni tuye o unit ni in charge hisabe ang tini o kognare de tongo tini tipramothani 4-5 ta unit ni bisingo tini o media and digital communication unit bo khobjago kaisa जों फ्रन्टालो नुकजागिया फानो उक्लगो तंगै जों जथेस्ट अ मुभमेन्ट नि तैयै सामुंख्लाय दंगो आं साना थानाय अचिनि सोशल मीडिया नि इम्पोर्टेन्स सोशल मीडिया अंखा चाकु हाय जे चाकु बाय बरफ बुथारमान आ चाकु बाय न हॉस्पिटल ऑपरेशन बंगु आमबागिनो सोशल मीडिया जेफुरु यूज खाय चिनि स्पेशली यूथ रखना सानाय सोशल मीडिया न जों खूब सेंसिटिव के यूज खायना नांनाय निनि कायसा स्टेटमेंट चिनि अ मुभमेंट न चिनि दफा ताई चिनि सोसाइटी न हामिया मेसेज रखैमानो चिनि चबा चिनि मुभमेंट न हामिया डाइरेक्शन तलां थांमानो जों गोबां मानुगो सोशल मीडिया अ चिनि लीडर्स रो गोबां मा कक सैलायो सोशल मीडिया एमन कायसा प्लेटफॉर्म और नों बुखु बक्लाब करै केबन न रेस्ट्रिक्शन रिया नों जे सानामुचुं जे सिनामुचुं अबनो पब्लिक नुगु गनिनि अ किसिसा चिकनसा स्टेटमेंट पुरा चिनि मुभमेंट न रंग मेसेज बुनि दफा बाय चाया बुनि दफा चंनो हामिया आमहाय कायसा मेसेज रैमानो चिनि जे डिजिटल मीडिया चिनि जे अ कम्युनिकेशन यूनिट जों बाहायके फर्म खायगा बुबाग्रा सागा चिनि टीटीएडीसी इलेक्शन पाये जों चिनि अ यूनिट न तोरिना नांनाय इलेक्शन नि सिगां चिनि विधानसभा इलेक्शन नि सिगां इलेक्शन नि सिगां बीजेपी हाय कतरमा पार्टी सीपीएम हाय गोजाम पार्टी न जों तिप्रामथा चिनि चिकनसा कायसा यूनिट दंगो जों बरक बाय बाक्सा दुमलायखा बरकनो जों मेचेनि रेखा सोशल मीडिया व बरकनो जों चिनि अ मीडिया फिलो जों बरकनो फुनुबि रेखा चिनि तिप्रासाबो कमिया दै जों बरक हाय गोबां सैलारि रैमा यांगो बाचिनि बरक हाय काहाम इक्विपमेंट्स गरेंगै मानो हायपनो जों बुबाग्रानि चिनि आइडियोलॉजी चिनि थानसानि फान अबनो तुयै जों इलेक्शन काहाम परफॉर्मेंस खाय फुनुका जों बताबो चिनि पारा पारा कामी कामियो फुनुबै रेखा बुबाग्रानि खरांनो सौगै रेखा आमति हायकेनो बुसखांगो चिनि ताइबो गोबांमा प्लेनिंस दंगो जों ताइबो पारा पाराव बुबाग्रानि कगनो पिरनानि चिनि अ मुभमेंट चिनि अ कन्स्टिट्यूशनल सल्यूशन न जों बाहायके पिरनाय बुरा बुरजुक जरा स्मार्टफोन यूज खाया बरकनि थानि बाहायके जों अ कगनो तुमखांनाय अबनो जों तुइ चाइ तगै दङ नरक नुगै माखना उक्लगो एलईडी स्क्रीन नरकनि फोन सालजा सालनि सिगां इनविटेशन सगै माने भिडियो सगै माने अर भिडियोस प्लेइंग माने अब चिनि उरा आचुकजा कायसा चिकनसा यूनिट चिनि अ टीम नि सामुं जों अ टीम नि सामुं बासे चिनि 12-13 लाख तिप्रासानो जों एवेयर खायनानि बागै चाइ तगलाय दङ आं बागै आं साना थानाय बुबाग्रा जोंनो जे 0 निसिमे 100 ति सामानि चिनि तिप्रासानो ति सामानि अब जों चिन तिप्रा हास्तेव ताइ जेकुनु लीडर फानो बहाय आसाइग्ला आं बागै आंबो बनो पाइपलाया हांबे मारिबो आनो अ सेब्रिमा बागै चिनि बिगेस्ट चैलेंज तामो चिनि बिगेस्ट चैलेंज खा जों 60s 70s 80-90 सन ताबुको फलो खायतंखो ठीक नो चिनि नाहारमुं कायसा नंनाय हायपनो चिनि जे दा सें
चिनी जे अस्त्र तमनि जों आपनो चेंज मा खानाय ताबुक उनखा डिजिटल मीडिया नि जुग और डिजिटल मीडिया नि जुगो नरक नि जतो नि याबनो स्मार्टफोन दङ नरक किसिसा एक्टिव उंदी स्पेशली चिनी यूथ्स ऑलरेडी एक्टिव दङ चिनी यूथ्स रक ताइसा एक्टिव उंदी कारण के चिनी ऑलरेडी डिस्ट्रिक्ट पेजेस दङ ऑफिशियल पेजेस हैंडल्स जतो ब्लॉग लेवल जों खुलोगि पाइखा नरक आपनो फॉलो खायना निसे नरक आपनो यूटिलाइज खायना निसे नरक आपनो नायै नरक बुबाग्रानि मेसेज नो पिरना निसे चिनी यूनिट नि बिसिंगो डिजिटल वॉरियर्स नै दङ और नरक नि बिसिंगो ना आचुकजा गोबां मातिनि बरक जोंनो तामो खाय नरक नि कामियो जेकुनु प्रोग्राम इवेंट खांखाय नरक नि आ फुटेज नरक नि आ क्लिप्स जोंनो रहौ नै ताबुक चिनी और 30% से आम हाय मेसेज फायो बा फुटेज फायो वीडियोस फायो नरक एक्टिव गई नरक जरा ब्लॉक प्रेसिडेंट्स सेक्रेटरीज जरा तंगनाय नरक न आंकयनाय नरक एक्टिव गई नरक जानी जानी ब्लॉग्स नि जरा डिजिटल वॉरियर्स तंगनाय बरक बाय गोरोंगै जोंनो ताइबो नरक नि एक्टिविटीज रक जोंनो रहदि हाइकेसे जों ताइबो तिप्रा हास्तेवो चिनी तिप्रानि चिनी ओ मुवमेंट नि कग्नो पिरि माननाय